इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं राजेन बसुमतारी गाहाय सामलाय सुजुगिरि जों दिनै सावरायनो लादों बड'लेण्डआव गभर्नर खुंथाय आरो बड'लेण्डनि थासारि बे सावरायथुनाव जों हांख्रायना लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि सन्तला बसुमतारी नोंथांजों खुलुमनाय होदों आरो अनलाइनाव दङ बर'नि सासेल' एमपि रायजो सभानि एमपि बिथाङा बावैसो आरो गोदानै एमपि जानो हाबोदों रायजो सभायाव बिस्वजित दैमारि बिथाङा जोंजों लाइनाव दङ बिस्वजित दैमारि लाइनाव दङ खुलुमबाय बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्रनाथ बर' दङ लाइनाव दङ बेनिफ्राय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्रनाथ ब्रह्म अमरेन्द्र ब्रह्म लाइनाव दङ आच्छा दा जोङो सावरायनि दे दा जोङो सावरायनि बड'लेण्ड खुंथाय बेनि बिबानखौ रायजोनि गभर्नरा गावनि आखायाव लानानै थांबाय आरो सासे खुंगिरि महरै राजेश प्रसादखौ थिसननाय जादों आरो लोगोसेनो गुबुन सासेबाव आइएएस अफिसार बिथांखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि हिसाबै थिसननाय जादों बड'लेण्ड खुंथायनि गाहाय मावफुंग्रा हिसाबै दंमोन 27 एप्रिल खालिनि हर गेजेर बुब्लिसिम हाग्रा महिलारि दिनैनि समाव हाग्रा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा गैलिया दा बे रायजोपालनि सरकारनि खुंथायाव दङ बे हिसाबैहाय दिनैनि गेजेर बे बड'लेण्ड हालामाव जोबोद उसुखुथु आरो मा जागोन मा जानो हागौ बिनि थासारि बिनि सायाव गोबांथार सावरायनाय जादों गोबांसाया गोबां रोखोमनि बानबुंथि होदों खायसेफ्रा मोजां मोननाय बुंदों खायसेफ्रा आरो मोजां मोनैनि बाथ्रा बुंदों जों बेखिनियाव जोङो सुलुंलानि बिपिएफनि मावफुं आफादगिरि लोगोसेनो रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारि बिथाङा बिपिएफनि जानानै मुभ खालामबाय थादोंमोन बिटिसि सरकारखौ 2 दाननि थाखाय लाखिफिननो थाखाय नाथाय सरकारा प्रप'जालखौ गभर्नर हरदोंमोन होननानै बुंनाय जादोंब्लाबो गभर्नरा बेखौ मानियाखै आरो गभर्नर सासन जानानै फैबाय दिनैनि समाव दा गभर्नर सासनखौहाय उथायफिननानै हाग्रा महरै दैदेननाय बिपिएफ सरकारखौ बिटिसि सरकारखौ लाबोफिननांगौनि थाखाय मुभ खालामबाय थादों होननानै बुंनाय जादों दा बेफोरनि बागै जोङो मोनथिना लानि बे एमपि बिटिसि सरकारा फैफिनगोन नामा माने दाख्लैनि समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार आरो जि मोनसे एसेम्बलि बे एसेम्बलिया 5 बोसोर कमप्लिट खालामबाय आरो बिनि थाखायनो थांनाय 4 एप्रिल खालि बिसायख'थि जानो गोनांमोन अदेबानि कर'ना भाइरासनि बे जि मोनसे गिख्रंथाव आबहावा बेखौ लानानै जि लकडाउन आरो माने ससियेल डिस्टेंस मेंटेनिंनि थाखाय माने ज'यै ओंखारलायनो हायैनि थाखाय इलेक्शन कमिशना बे बिसायख'थिखौ पस्टपन खालामनाय जादों आरो पस्टपन खालामनायनि थाखाय जोंहा इलेक्शन जानो हायाखिसै आरो इलेक्शन जानो हायैखाय बेवहाय गोदान जि सरकार जानांगौमोन एप्रिल दाननि गेजेराव 11 तारिख बा 1 तारिख खालि एप्रिलनि गोदान सरकार दानांगौमोन इलेक्शन कमिशननि केलेन्डार मथे दा जिहेतु सरकारनि टार्मा जोब्बाय आरो एसेम्बलिनि टार्मा जोब्बाय बेखायनो बेखौ लानानै दा गभर्नरा बिटिसिनि जितु खुंथायनि गोहो बेखौ गावनि आखायाव लाबोदों अदेबानि बे बेलायाव संबिधानिक भाबै संबिजितारि भाबै बिथाङा जि गोहोखौ गावनि आखायाव लांदों बियो संबिजितनि खान्थिखौ सिफायनाय जादों भायलेसन खालामनाय जादों संबिजित बायदियैब्ला 4थि सिडुलनि जि 2 फारिलाइ आरो बिनि जि साब क्लज 6A आरो बिनि जितु प्रभिज माने प्रभाइडेड होननाय दं प्रभिज होननाय बेखौ लिगेल टार्माव बे मथेयोब्ला जुदि काउन्सिलनि गभर्नमेन्टआ बा काउन्सिलनि एसेम्बलिया 5 बोसोर कमप्लिट जानायनि उनाव
बिसायख'थि जुदि जाया माबा मोनसे बेबायदि इमारजेन्सिनि थाखाय माबा मोनसे गिदिरथार माने जाथायनि थाखाय आरो जुदि गभर्नरा सानो जे इलेक्सन खुंनाया बेवहाय जाथावना नङा बे परिबेसाव अब्ला गभर्नरा बे काउन्सिलनि खुंथायखौ जायफ्रा दं बिसोरखौ 6 बोसोरसिम एक्सटेन्ड खालामनो हायो बारायनानै होनो हायो आरो जुदि बेबायदिनो इमारजेन्सि माने आबहावाया जुदि थाबाय थायोब्ला अब्ला आरोबाव 6 मास एक्सटेनसन खालामबावनो हायो 1.5 बोसोरसिम गभर्नरा काउन्सिलखौ माने एक्सटेन्ड खालामनो हायो जुदिहे इलेक्सनफ्रा नर्मेल प्रसेसआव जायाब्ला दा बे मथे बेखौ लानानै बा दहाय होनानै दानि एक्जिस्टिं काउन्सिलखौ जायखौ रायजो राजानि भटजों बिजाथि सायख'नानै गणतान्त्रिक भाबै दानाय जादों बे सरकारखौनो माने 6 मास नङा 6 बोसोर एक्सटेनसन खालामनांगौमोन अदेबानि बेखौ खालामालासिनो गभर्नरा भारत संबिजितनि 6थि सिडुलनि 16थिनि 2 फारि 16(2) पेरा बे मथे बिथाङा गावनि आखायाव गावनि गभर्नरनि जि डिसक्रिशनारि गोहो मावनो हानाय जि गोहो बेजों बियो दिनै बिटिसिनि खुंथायनि गोहोखौ लादों अदेबानि 16(2) पेरा मथे 16(2) फारिलाइ मथे बेवहाय जुदि गभर्नरा गावनि जि डिसक्रिशनारि पावार बेजों गोहोखौ लानांगौब्ला बेवहाय बुंनाय जादों जुदिहे गभर्नरा सानो जे काउन्सिलनि जि खुंथाय बे खुंथाया नेमखान्थि बायदियै सलायलांनायनि बेलायाव जुदि बबेबा मोनसे जाहोननि थाखाय संबिजिताव खुनु बेखौ सालायनो होनो हानायनि जुदि राहा थायाब्ला अब्ला बेखौ गभर्नरा गावनि आखायाव लाबोनो हायो आरो नङाब्ला सोरखौबा नङाब्ला सोरबा अथ'रिटिखौ बिबान होनानै सालायनो हायो 16(2) फारिलाइयाव 16(2) जितु पेरा बे फारियाव बुंदों जे जुदि काउन्सिलखौ सालायलांनांगौनि बेलायाव संबिधानिक जुदि खुनु प्रभिजन थायाब्ला अब्ला खिन्थु संबिधानिक प्रभिजना दं संबिजितारि जि बेबस्था बियो दं 2थि फारिलाइनि 6A साबक्लज 6A बिनि प्रभिजन प्रभाइडेड जेराव होनदों बे मथे इलेक्शन जायाब्ला बेखौ हायो अच्छा इन्टारेक्शन बे जाहैबाय जे दा बिपिएफनिफ्राय माने बिनि सायाव मुभ खालामबाय थादों होननानै मिथिनो मोननाय जादों जे पिआइएल होनायबो जागोन होनना बुंनाय जादों कोर्टआव आरो इलेक्शन कमिसनखौहाय इलेक्शन फाथिनांगौनि थाखाय दाबिनाय जादोंबो होनना बुंनाय जादों दा बेफोरखौ नोंथाङा एसे खिथायोब्ला मोजां जागोन बेनो जिहेतु बेयो मोनसे रोखोमनि संबिजितखौ माने मा होनो बिदिखौ भायलेसन खालामनाय बेनो सोदोबाव मा बुंगोन माने सिफायगोन संबिजितनि जितु बिनि आब्रुथि बा जि माबा दं बेनि हिसाबै बे जितु प्रभिजन दं बे प्रभिजन मथे जिहेतु जेरै जानांगौ बेखौ जायाखै बिनि थाखाय गभर्नमेन्टनो दिन्थिनाय जादोंमोन बेनि उनाव गभर्नरनोबो बेखौनो जुक्ति होनानै हरनाय जादोंमोन फाइल गभर्नमेन्टआ नाथाय अब्लाबो बेखौ गनायाजासे गभर्नर बेखौ नारसिननानै गभर्नर रुल खालामनाय जादों ओंखायनो बेखौ दा कोर्टआव माने दिनैहाय बेखौ साबमिट खालामनाय जागोन आच्छा माने पिआइएल होनाय जाहैबाय जिहेतु लकडाउन माब्ला केसा सिखारो जों मिथिनायाव समबाराव केसा सिखारगोन अच्छा तारमाने already PIL has been submitted
already PIL has been submitted in the court. Already PIL has been submitted today. Acha. Today itself. Benify election commission. बेनिफ्राय जोङो दिनै इलेक्सन कमिसनाव थांदों मानो होननानै बुङोब्ला गभर्नर रुला जुदि गोबाव थायोब्ला दानि बिटिसि खुंथाया कलाप्स जागोन माने बेवहाय खुनु रोखोमनि गणतान्त्रिक भाबै सरकारा सरकार हिसाबै जेरै सोलिनांगौ बे सोलिनाय नङा मानो सासे व्यक्तिया गुवाहाटियाव जिरायनानै गभर्नरा जेब्ला दायथ' होयो सालायनो अब्ला मोनफ्रोमबो मेटाराव गाहाय लेभेलाव डिसिसन लानो हाया जायो अफिसारफ्रा गासिबो ब्लक लेभेलनि बायदिसिना जेंनाखौबो गभर्नरसिम पारमिसन लाहरनांगौ जायो स्टेट बाय स्टेट अफिसारनि उनाव अफिसार अब्ला बेफोरखौ सम मथे अफिसारा खामानि मावनो हाया दा दिनै जुदि माबा मोनसे जायोब्ला बेवहाय ब्लक लेभेलावबो खुनु अफिसारा डिसिसन लानो हाया बियो बुंनांगोन जे आङो गोजौआव बेखौ जनायहरगोन गोजौनिफ्राय मा फैयो बे मथेसो आं मावनो हागोन गतिके बे जाहैबाय गभर्नर रुल बा इमारजेन्सियाव जेरै राष्ट्रपति शासन जायो रुल जायो दा बे बिटिसि एलेकायाव आसामाव नोङो दिनैहाय प्रभाब गोलैयाखै आरो जों आसामावनो दंखाय बेखौ दा बुजिथ'वाखै नाथाय जेब्ला गभर्नरनि शासना 2 दान जागोन अब्ला बेखौ पाब्लिकआ मोनदांगोन जेब्ला बिसोरखौ खाथियाव थानाय जायखिजाया गभर्नमेन्टनि एजेन्सिया बा अफिसारा बिसोरखौ जिखुनु बेलायावनो आंनि आखायाव गोहो गैया आङो गभर्नरनिसिम फाथायहरगोन होननानै बुङो बिनि डिसि बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि दा बिटिसिनि बेखौनो डिसिसन लानो हाया बे एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारनो हरनांगोन एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारा खुनु डिसिसन लानो हाया बे गभर्नरसिम हरनांगोन आरो गभर्नर बुङोब्लासो बियो जागोन गतिके बेबायदि माखासे माने उसुबिदा दं जे जों जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया सानफ्रोमबो गोबां समस्यानि मोगा मोगि जाहैगोन बेनिखायनो जोंनो सरकार नांगौ सरकारा जायखि दाया आरो ओंखायनो इलेक्शननि प्रसेसा जिहेतु दंबाय थायो जों होनदों बिटिसि एरिया दा ग्रिन बेल्ट बेवहाय दखान गला खुलिनो होनाय जाबाय आरो जों आसा खालामदों जे 3 तारिखनि उनाव बिटिसि एरिया ग्रिन बेल्ट बेखौ माखासे रिलेक्सेसन होबावनानै इलेक्शनखौ फाथिनो हायो आरो बिनि थाखायनो आसाम केबिनेटआबो दाख्लैहाय सिद्धान्त लाबाय आरो इलेक्शन कमिसनखौ बिथांमोनाबो खावलायदों जे बिटिसि इलेक्शनखौ थाबैनो खुंनानै होनांगौ दा बेनिखायनो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो मोनसे डेलिगेसन थांदोंमोन बेवहाय आरो बेवहाय थांनानै जोङो साबमिट खालामनानै इलेक्शन कमिसनारखौ जों खावलायदों जे जेसे हागौ थाबैनो बे मे दाननि 20 तारिखसोनि गेजेरावनो बिसायख'थिखौ फाथिनांगौ माने मे दाननि गेजेरावनो जों बिदि बुंदों जेसे हागौ एसे होननानै जों लिरदों थाबैनो खारन बेवहाय जाहाथे रायजो राजाजों माने फाथिजानाय मोनसे सरकार थायो आरो बिटिसिनि रायजो राजाया मोनसे काउन्सिला जि थांखियाव दंमोन बेबायदियै मोनसे खुंथाय मोनो गतिके दिनै बेखौ जोंनि तरफनिफ्राय खालामनाय जाबाय नोंथांनो गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बेखिनि इनफरमेसन होनायनि थाखाय आरो जोङो खाबु मोनबावोबा जोङो लाबोनो नोंथांजों जों रायज्लायबावनि दा जोङो दान्दिसे ब्रेक लानो नागिरदों आरो ब्रेकनि उनाव फैगोन जोंनि गुबै सावरायनाय जों दा दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों दा जोङो मिथिनो मोनबाय बिश्वजित दैमारि बिथांनिफ्राय जे बिथाङा बुंनाय जादों माने बेहाय जिनाखि प्रभिजन दङ बिटिसि 6 शिड्युलाव बे जाहैबाय जे 6 दान एबा 12 दानहालागैसिम गभर्नरा बिटिसि खुंथायनिनो बिबानखौ होनो हाफिनोमोन जिहेतु बेवहाय मोनसे माने क्राइसिस बे रोखोमै जायाखै बा माने बे बिटिसिया माने करापसननि थाखाय बा माबा मोनसे जाहोननि थाखाय नङा बे कर'ना भाइरास जानायनि थाखायसो बे इलेक्शनखौ फाथिनो हायाखैमोन आरो इलेक्शन फाथिनो हायि
जाहोनाव माने बे दिन माने गोदान गभर्नमेन्टआ फैयाखैमोन दा बे हिसाबै प्रभिजन दङ होनना बुंनाय जादों माने कनस्टिटिउसनाव आरो बे प्रभिजन मथैनो हाग्रामायाव दैदेननाय बिटिसिखौ 6 मान्थ एक्सटेनसननि प्रभिजना दंमोन नाथाय बेखौ गभर्नरा सरकारनिफ्राय प्रप'जाल मोनदोंमोनबाबो लाखियाखै आरो बियो माने बिथाङा सासे एडमिनिस्ट्रेटर दैथायहरनायनि गेजेरजों बिटिसि खुंथायखौ गावनि आखायाव लांदों होनना बुंनाय जादों आरो बेनि लोगोसेनो बिथाङा बुंबाय जे माने बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौनि थाखाय बिथांमोना दिनै दाबि दैखांनाय जादों इलेक्सन कमिसननि खाथियाव आरो फैगौ 20 मेनि माने आगोल बे बिसायख'थि जायोब्ला मोजां होननानै बिथांमोना दाबिलायाव बुंदों होनना बुंनाय जादों बेराफारसे बिथांमोना गभर्नरनि जेनाखि डिसिसन बिटिसि खुंथायाव गावनि आखायाव लांनाय बेनि हेंथायै PILबो दिनै साबमिट खालामदों होननाय जादों माने महामान्य मुं हिसाबै प्रिन्सिपाल हिसाबै आजाव लादों दा बे हिसाबै नोंथांनि मोन्दांथियाव मा बुंनो नागिरो जे गभर्नर सासन आरो बड'लेण्डनि थासारि आच्छा गभर्नरा जाहैबाय सासे कनस्टिटिउसनेल हेड संबिजिरनि बियो मुरब्बी नाथाय बियो एग्जिकिउटिभ नङा 6 सिडिउला नंगौ गभर्नरनि माबायदि जायो थेवब्लाबो आसल एग्जिकिउटिभआ जाबाय स्टेट केबिनेट मिनिस्टार जेरावबो जों नुयो दा जेरै प्राइम मिनिस्टार आरो बेनि मिनिस्टार्स अफ काउन्सिलनि थिननाय मथे प्रेसिडेन्टआबो एक्जिकिउट खालामो खोथाखौ लायो दा बेवहाय BPF BJP आरो AJP बिलोगो सरकार सालायनाय हिसाबै बिथांमोनहा केबिनेटआव डिसिजन लानानै गभर्नरखौ खावलायनाय हरदोंमोन जे जिहेतु BPFनि BTC सरकारा जेबो दाय गैया कनस्टिटिउसनेल क्राइसिसबो जायाखै बे बेलायाव गभर्नरा स्टेट केबिनेटनि डिसिजनखौ सनमान होनांगौ जों नुदों जे 6 सिडिउलनि आन्दाराव थानाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव टाइम टू टाइम ओरैबायदि सांबिधानिक संकट अर्थात कनस्टिटिउसनेल क्राइसिस नुजादोंमोन जे बिथांमोनहा बे काउन्सिल माखासेयाव सरकार सालायनो हायै राजनितिक हाल साला सोमजिदोंमोन बे समावनो खनले डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव गभर्नर्स रुल जादों खिन्थु BTCआव बेनो मोनसे सिगांसिन मोनसे बिदिन्थि जाबाय जे 17 बोसोर खुंखांनायनि उनाव बिनि मादाव 15 बोसोरा डेमोक्रेटिकेलि इलेक्टेड जे BPF सरकार सरकारा पावार मानानै मोजां मथैनो सलायबोदों होनना बुंनांगोन मानो होनबा जोंनि बर' एलेकायाव बिदि जौगानायखौथ' जों सिगाङावबो नुवाखैमोन गोदोनि समाव 15 बोसोराव BTC सरकारा जेसेबांखि दुना मोना मानो सरकार सालायबाथ' दुना मोनखायो जोंबो दुना मोनखायो जेनेबा खिन्थु डेभेलपमेन्टनि नमुनाफोरखौ आं दिनै आरो सानै बुंबाय थाला आं नुदों आरो थांनाय 4 एप्रिलाव बिसायख'थि जामारनायमोनब्ला बे कनस्टिटिउसनेल क्राइसिस होननाय बाथ्रायानो फैला नाथाय सरकार आरो इलेक्सन कमिसना गावसोर इलेक्सनखौ सालायनो हायासै बिनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय जि BTC सरकार बिथांमोना जेबो दाय गैया आरो रायजो सभानि MP सांसद बिश्वजित दैमारिया दा जेरै अनलाइनाव बुंबाय जे 6 सिडिउलनि क्ल'ज 12 आरो पेरा 62 आव बेवहाय क्लियारलि बुंनाय दङ जे कुनु दाय गैया हसिया कुनु मोनसे सरकारखौ डेमोक्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टखौ सिफायनायनि सांबिधानिक मोन्थाय आसलथे गभर्नरा गैया गभर्नरा पावारखौ गावनि पावारखौ रुलखौ बाहायनो हायो जेब्ला कनस्टिटिउसनेल क्राइसिस जागोन जेराव आरो सरकार दानो हानायनि मोनसे हाल साल गैया बे बेलायाव गभर्नरा गावनो डाइरेक्ट इन्टारफेयार बा हस्तक्षेप खालामनो हायो दा आंनि सानना नैबे गभर्नरखौ जिहेतु स्टेट केबिनेटआ खावलायहरदोंमोन बिथाङा बेखौ सनमान होनांगौ आरो दा केबिनेटआ जुदि गोसो दंबावोब्ला आरो गभर्नरखौ फिर खावलायहरबावनो हायो कनसेप्टआव खालामनो हायोब्ला बेखौबो जुदि डिसनार खालामोब्ला बे गभर्नरा गावनो बायनो हागौ गभर्नरा
माने सुप्रिम गावनि माबाखौ माने जाबाय गावनि डिसक्रिप्शननि पावारखौबो बारनाय जायो नङा बे मोनसे प्रभिजन दङ जे गभर्नरा माने आसाम माने जिकुनु रायजोनि गभर्नरा माने सरकारनि फारसेनिफ्राय थांनाय प्रप'जालखौ खेबसेखिनिखौ बियो हायो माने नाखस खालामनो हायो सेकेन्ड टाइम थाङोब्ला बेखौ सानफिननो थाखाय हरफिननो हायो खिन्थु सेकेन्ड टाइम जेब्ला थाङो बेखौ खिन्थु बिथाङा मानिनो बायस' जायो दा होमबा जोङो बिटिसि आव गभर्नर सासन जानायखौ जोङो माने जोङो गभर्नरखौ दाय होनो हाया बे जों गभर्नरसो जानांगोन सेकेन्ड टाइम बिथांमोना हरफिननो हायो दाबो दा बिथांमोना सेकेन्ड टाइम हरालासिनो गभर्नर सासनखौ खालामना होबाय दा बेथ' माने लुजारा सोरनि जादों बा सोरनि बिनि खोथा गैया खिन्थु सरकारा जिहेतु BPF बाबो सरकाराव अंशीदारि बाहागो दंफायो BJP BPF आरो AGP बे मोनथाम दोलोनि जुथाइ सोरखार आसामाव दा बे हिसाबैहाय दा बे सरकारा खनसेल'सो प्रप'जालखौ हरदों रायजोफोरनो सेकेन्ड टाइमथ' हरनाय जायाखै दा सेकेन्ड टाइम हरफिनोब्ला निश्चय गभर्नरा दाबो एप्रुभ खालामनो हागौ दा गभर्नरा वान टाइमाव बिथाङा गावनि पावारखौ लाखिबाय दा बिनि नेक्स्ट माबा प्रसिडिंखौथ' खालामनाय जायाखै दा बे हिसाबै जोङो गभर्नरखौ दाय होबा जानाय नङा खोथाया बे मोनसे आसलथे केबिनेट डिसिसना आगोलाव जानांगौ खारन 27 तारिखनि हरनि 12 बाजियाव माने हाग्रामा महिलारिनि सरकारनि माबाया टार्मा जोबो बे हिसाबै आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट जितु मिनिस्टार बे मिनिस्टार अफ काउन्सिला बे डिसिजनखौ आगोलाव हरनांगौमोन खारन कर'नानि जितु बा COVID-19नि जि स्प्रेड आउट बे स्प्रेड आउट जानाय बेलायाव जिहेतु इलेक्शननि माबायाबो समायाबो बारलांबाय बे हिसाबै स्टेट केबिनेट आगोलाव डिसिजन लानानै खावलायहरनांगौ दा बिश्वजित दैमारि बिथाङा बुंनो नागिरदों जे BPFनि फारसेनिफ्राय रायजोपालनि सासननि हेंथायै PIL होबाय होनदों माने मानिनां हाइकर्टनि सेराव दा बियो बेसेबां माने खाथिनो हागौ बा जों बेसेबां आसा खालामनो हागौ जे गभर्नर सासना उइद्र जागोन बिश्वजित दैमारि बिथाङा जाहैबाय सासे सांसद आरो आयेननि क्लज बाय क्लज बिथांमोना स्टाडि दङ आं सासे सिटिजेन सिभिल ससाइटि सासे आंनिखै बा जोंनिखै बिथाङा सब समय पार्लियामेन्टआव नांबाय थायो हिसाबै बिथाङा मोनसे फोथायनाय दङ जे PIL खालामोब्ला अनारेबल हाइकर्टआ निश्चय BPF गभर्नमेन्टनि बा BTC गभर्नमेन्टनि फेभारै निश्चय भार्डिक्ट होगोन जितु बिथाङा दहाय 6 सिडिउलनि क्लज 12 आरो पेरा 6 सिडिउलनि खोथायाव बिथाङा जेरै क्लियार बुंदों जे बेवहाय जिहेतु कनस्टिटिउसनल क्राइसिस जायाखै हाग्रामा सरकारा गावसोरखौ सामलायनो हायै अबस्था जायाखै जेरै कार्बि आंलं दिमा हासावआव जेरै जादों बेवहाय टाइम टु टाइम कंग्रेस गभर्नमेन्टआनो बै काउन्सिल माखौ सिफायनानै खैबा बोसोर इलेक्सन जाहोलासै गभर्नर रुल सालायबोदों BTCआवथ' बिदि सिटुएसन क्रिएट जायाखै जोङो दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव जोङो फैनि आरो अनलाइनाव जायफोर दङ जों बिथांमोनजों सावरायगोन आरो जों नोंथांजों फैफिनगोन दा जों दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों दा जोङो सावरायनि अनलाइनाव जायफोर दङ दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि राजेन बर' बिथां दङ अनलाइनाव जों बिथांजों एसे सावरायनि राजेन बर' नोंथाङा लाइनाव दङ आच्छा नोंथाङाथ' खोनाबाय थादों बड'लेण्डआव रायजोपालनि सासन जाबाय बड'लेण्ड रायजोपालनि सासन जानायखौ गोबांसा बुंनो नागिरदों बियो इनाय जादों गोबांसा होननो नागिरदों माने बियो मोजां जादों बायदिसिना बानबुंथि नोंथाङा गासैबो मोनदांबाय थादों दा नोंथांनि बुंनांगौआ मा आच्छा खुलुमनाय जासिहरबाय नोंथाङा एसे गोरा बुं रायजो खोनानायनि भारतीय संविधाननि गनायथि थानाय 6 सिडिउल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला
इलेक्टेड अर्थात रायजोनि निर्वाचित सरकारनि आखायाव थानायानो बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो ग्रहणयोग्य होननानै साननानै लानाय जायो। बिनि अनगा सोरबा गभर्नर अथवा सोरनिबा आखायाव थायोब्ला बे मथैबो ग्रहणयोग्य अर्थात मोजां होननानै जों लानो हाया। बिनिखायनो बे गभर्नर शासन खालामनायनि हेंथायै जेरानोखि बे दानि थाखानाय सरकारनि आयुषा 27 तारिखनि हर गेजेरनिफ्राय जोबनानै थाङो। दा बेखौ भारतनि नङा आसामनि साननो गोरों राजखान्थि नेताफ्रा इभेन चिफ मिनिस्टार अर्थात गभर्नमेन्टआ प्रस्ताब लानानै केबिनेट डिसिसन लानानै बे जिनिसखौ बारायनांगौ होननानै 6 मास एक्सटेन्ड खालामना होनांगौ होननानैनो बे गभर्नरनो हरदोंमोन। इसे सुंद' आसाम सरकारनि केबिनेटआ साननो हनो थाखाय एखेबारे गभर्नरनि बोसोन हरनायावबो गभर्नरआ दिनैहाय बे खोथाखौ अबैज्ञा खालामनानै दिनै गावनो शासन खालामनो आखायाव लानाया खुनु प्रकारे जों बिटिसि बासिनि थाखाय मोजां होननानै जों ग्रहण खालामना लानो हानाय नङा। बेखौ थारमाने बे गभर्नरआ जबरदस्ति जाबसिननानै गाव एडमिनिस्ट्रेसन लानानै जोंनि खथि खालामगोन होननानैसो जों साधारन रायजो राजाफ्रा बेबायदि सानना लानाय जायो। मानो होनना बुङोब्ला जों नुदों 15 बोसोर अर्थात 17 बोसोर दानि थाखानाय जानाखि बिटिसि सरकारा रायजो शासन खालामदोंमोन बेवहाय जों खुनु प्रकारे खुनु बेले बेजे नुनो मोनाखैमोन। आरो बिथांनि दैदेननायावनो जे इलेक्सना मोजाङै मोजां जालांनायनि लामायावबो फैबायमोन। नाथाय हठात करि बे कर'ना भाइरासआ फैनायनि थाखाय दिनै बे क्राइसिसआ फैदों। आरो बे क्राइसिसखौ मुकाबिला खालामनो थाखायनो आसाम सरकाराबो केबिनेटआव डिसिसन लानानै गभर्नरनो हरदोंमोन। नाथाय बे डिसिसन हरसेयाव माबा एडभाइस हरसेयावबो प्रप'जाल हरसेयावबो गभर्नरआ जेरावनाखि एखेबारे बेखौ नाखस खालामनानै गावनो इन्टारेक्सन बेखौनो ग्रहणयोग्य नङा। मोनसे इन्टारेक्सन होनो आङो जे दा माने गभर्नर शासन जाबाय जेबो लाब गैया बा लाब जानाय नंलिया जिहेतु शासना जाबाय आरो बे मैयानिफ्राय लागु जादों। दा बे समावहाय दुलाराय बर' मानसिफोरा एबा बड'लेण्डनि नोगोरारिफोरा मा बिजाब लानांगोन नोंथाङा बर' समाज आफादनिफ्राय बुंनो नागिरो? आंनि मथेब्ला बर'आव गासिबो अर्गानाइजेसनफ्रा एनजिअफ्रा ज' जानानै इलेक्सन कमिसनखौ लोगो हमहैनांगौ। बे इलेक्सन कमिसनानो मेम'रेन्डाम हैनांगौ जे उइथिं मे मासनि बिथोरावनो इलेक्सन खालामनायनि बे माबाखौ थांखिखौ लानांगौ। खारन आं नुनो मोननायाव आंनि आइडियायाव आंनि साननायाव बे बिटिसि एरियानि मोनब्रै डिस्ट्रिक्टआ दाबो ग्रिन जनआवनो गोलैयो। ओंखायनो बाहायबो माबा मोनसे माबाखौ ससियेल डिस्टेन्सखौ मानिलायनानै माबा मोनसे आल'सना खालामलायनानै बे इलेक्सनखौ मे मासनि बिथोराव खालामनानै सरकार दानायनि हाबाफारिखौ लानायनि थाखाय इलेक्सन कमिसनारनो जोङो मेम'रेन्डामखौ हैनांगौ। बिनिफ्राय गभर्नर साहाबनोबो बे एखे मेम'रेन्डामखौ हैनानै जों रायलायनायनि बेबस्थाखौ खालामनाया गाहामसिन जागोन होननानै आं दुलाराय बर' समाजनि आफादगिरि हिसाबै बेखौनो सानो। दे नोंथांनो गोजोननाय होदों। आरो जों नोंथांनि सायाव फैफिनबावगोन। नोंथाङा लाइनाव थाबाय था। दा जों फैनि ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म दङ। बिथांजों जोङो फैनि अमरेन्द्र ब्रह्म लाइनाव दङ। आदसा नोंथाङा खोनाबाय थादों जे बड'लेण्डआव दा रायजोफोर सासन जाबाय। दा रायजोफोर सासन जानायनि उनावहाय बर'फोरा मा बिजाब लानांगोन एबा बड'लेण्डनि नोगोरारिफ्रा मा बिजाब लानांगोन? नोंथाङाथ' सासे माने मैखोम दैदेनगिरि ब्रह्म धोरोम आफादनि आरो मिथिनायाव नोंथाङा बड'लेण्डनि थाखाय जेनाखि सोमावसारनाय जादोंमोन बे बेलायाव बिएनसिनि जानानै भारत सरकारजों त्रिपार्टि टक जानायाव नोंथाङा माने रल दंफायोमोन, नोंथाङाबो बाहागो लाफादोंमोन, बेखौ जों मिथिनो मोननाय जादों। दा बे हिसाबैहाय नोंथांनि बुंनांगौआ मा एबा ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय मा बुंनो नागिरो? गिबियावनो इंखं टेलिभिजननि मरनाय थाबाय। आङो ब्रह्म धोरोम हिसाबै बुंनो सानदों जे दानि जिथु
गभर्नरनि आखायाव थांनायनि बेलायाव जों बिटिसि ओनसोलनि बर'फोरा जोबोद खहा दं होननानै जों फोथायदों। अब्ला बियो थांनाय मार्च दाननि 20 जि डिक्लेरेसन होदोंमोन इलेक्सन जे 4 तारिखआव 4 एप्रिलनिफ्राय इलेक्सना जागोन आरो 9 एप्रिलावनो इलेक्शननि रिजाल्टखौ होगोन आरो गभर्नमेन्टखौ दाखिनायनि मोनसे माबादोंमोन कड अफ कन्डाक्ट जादोंमोन। नाथाय बेबायदि बेलायावबो दिनै जोंनि बुहुमावनो कभिड-19 एबा कर'ना भाइरासजों जिबादि फोजोबस्रांनाय एबा महामारिनि जे थासारिया मोजां नङा बे समाव गभर्नरा गावनि बिटिसि सासनखौ गावनि आखायाव लानाया जि एसे होननानै बुङोब्ला बिटिसि आरो बिटिसि गभर्नमेन्ट सिपिएफ एजिपि आरो बिजेपि मोनसे सामलायग्रा आसाम स्टेट सामलायग्रा मोनसे पावार बे पावारा जयै सावरायलायनानै आरो बिजेपि दङ बे बिजेपि अमरेन्द्र ब्रह्म लाइना दानजादों बिथाङा जोङो नाजाबावगोन जोङो कानेक्सन फैफिननो दा जोंनि आखायाव दङ जोंजों लोगोआव दङ अनलाइनाव बेनज्लायग्रा मोसाहारि बिथाङा नेशनेल बड' ख्रिस्टियान कर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बेनज्लायग्रा मोसाहारि नोंथाङा दङ लाइनाव बेनज्लायग्रा मोसाहारि बेनज्लायग्रा मोसाहारि आच्छा नोंथाङाथ' खोनाबाय जे दा बड'लेण्डआव मा थासारि गभर्नरनि खुंथाय जाहैबाय बड'लेण्डआव दा बे हिसाबैहाय माने बड'लेण्डनि रायजो राजा एबा बर'फोरा बे बेलायाव मा मिजार लानांगोन एबा माबोरैहाय सोलिनांगोन नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबियावनो गोजोननाय जासिहरबाय इनकम टेलिभिजननिसिम आरो बे अनलाइननि जुगिदे आंनोबो फंनैसो बुंनो खाबु होनायनि थाखाय आं हामबाय होनो। दा दिनै बिटिसि ओनसोलाव दा गभर्नरनि सासना फैबाय मानो होनबा इलेक्शना जानो हायाखै 4 तारिखआव इलेक्शन जानांगौबा ओमफ्राय 8 तारिखआवनो गभर्नमेन्टनि फर्मेशन जानांगौबा इलेक्शन रिजाल्ट डिक्लेयारनि उनावहाय दा बेराफारसेथिं नायोबा कन्स्टिटिउसनेलि जुदि गभर्नरा गोसो जायोमोनब्ला बा इच्छा जायोमोनब्ला गावनि सायाव पावारखौ लायाबालानो बियो एक्सटेनसन खालामनो हायोमोन। नाथाय बेराफारसेथिं कन्स्टिटिउसनेलि गभर्नरा कन्स्टिटिउसनखौ बियो भायलेट खालामाजासे फार्स्ट टाइमनि थाखाय प्रथमबारनि थाखाय बियो गावनि आखायावहाय सासनखौ लाबाय। दा बे खेथ्रआव आं बेखौनो बुंनो हास्थायो जे गभर्नर सासन जानायाव जोंहा बर' हिसाबै बा बिटिसि ओनसोलनि मानसि हिसाबै जोंहा गाज्रि मोननांगौ गैया। बरंस जोङो नेनानैसो थानांगौ जिहेतु सिचुएशना मोजां जाब्लानो जोंहा इलेक्शना जागोन आरो बे इलेक्शना जाब्लानो जाय जानाखि उपयुक्त मानसिफोर बिसोर जोंनि बे बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बिसोर एक्सकेलखौ मोनसिगोन। बेनिखायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जोंनि जेनेरेल बर'फ्रा सम मोनफा मोननो नाङा बे जोंनि थाखाय मोनसे एक्सपिरियेन्स जानांगौ बियो एक्सपिरियेन्स हिसाबै अभिज्ञता हिसाबै जों लानांगोन जे जोङो नायनो हायो किसु बोसोरनि सिगां एखे परिबेश मेघालयआवबो जादोंमोन शिलंआवहाय किन्तु बै समाव जोंना गभर्नरा जाबाय मुस्रि हिरवन्ति शेखर मोसाहारियानोमोन बे समावहाय। दा बेनिखायनो बे एक्सपिरियेन्सनि थ्रुयै जों बेखौ बुंनो हायो जे बबेबा समाव जोंनो एसे एनै गुस्लायनाय नांगौ। बे गुस्लायनायखौ लाबोनो थाखाय दिनै जानो हागौ गभर्नरनि सासना जोंनि बिटिसिआव फैदों। दा बेनिखायनो जोंनि बर'फोरनि सायावहाय बे जोङो बेखौ निराशा जानो नाङा। जोंनि बर'फ्रा एज इट इज जेरैनाखि जोङो बिथां हाग्रामानि सासननि सिङाव जोङो थादोंमोन दा बेबायदिनो गभर्नरनि सासननि सिङावनो थानानै किसुमान जिनिसखौ जोङो हासिल खालामनायनिबो जोंहा गोबां स्कपफोर थायो आरो बेयाव जोंनि बर' माहारिया
disappointed जानो नाङा निराशा जानो नाङा आरो खायसे बुङो जे दा गभर्नरनि सासन जानायखाय जोंनियाव बर'फोरनियाव बा जोंनि जेनेरेल पाब्लिकफोरनियाव जोंनियाव एक्सेल गैला होननानै खिन्थु बे नङा बे मोनसे मिसकनसेपसनसो आरो बेखौहाय आं बुंनो सानो दा बेनिखायनो बे गभर्नर रुलनि गेजेरजोंनो आरो गभर्नरखौ जुदि हायोब्ला आरोबाव आसाम केबिनेटनि थ्रुयै एपिल खालामनायनि गेजेरजों बेयो मोनसे रिकनसिडारेसन खालामनो हायो खोमा कारण बेयो मोनसे कनस्टिटिउसनेलि जोङो बेखौ बुंनो हायो जेब्लानाखि माबा मोनसे उसुबिदा फैगोन फार्स्ट टाइम बे गभर्नरा बेखौ रिफ्युज खालामनो बेयो कठिन मोनो किन्तु सेकेन्ड टाइम जेब्ला बे एपिला फैगोन बेयो बाय एनि मिन्स बेयो बेखौ एक्सेप्ट खालामनानै एक्सिकिउट खालामनांगौ जायो आरो दा बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा जोङो निराशा जानो नाङा नाथाय जोङो आशा भरसाखौ लानानै माबा मोनसे मोजां जोंनाव फैगोन बेखौ साननानै जोङो दावगालांनांगौ आरो जोंनि बिटिसिखौहाय साबसिन आरो हामसिनसिन दानायनि राहा लामाखौ जों लानो नांगौ आरो दा नोंथाङा बुंनो नागिरदों जे गभर्नर सासन जानायनि माने लोगो लोगोनो जोंहा माखासे माने एक्सपिरियेन्स माने सोलोंनांगौ थाबाय आरो रोंमोनथाय मोननाय जासिगोन होननानै बुंनो नागिरदों आच्छा दा नोंथांजों जों फैफिनगोन दा ब्रह्म धोरोमनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा लाइनाव फैफिनदोंमोन नाथाय नेटवर्कआ गाज्रि बिथांखौ जों मोननो हाथ'वाखै जों मोनोब्ला जों बिथांजों सावरायबावगोन दा जोङो सावरायबिनि चन्द्र बसुमतारी नोंथाङा मा बुंनो नागिरो जे पाब्लिकआ एबा नोगोरारिफ्रा मा रल प्ले खालामनांगोन एबा माबायदि जोङो जिउ खांनांगोन दाथ' जेरै बिथां बे रायज्लायग्रा मुसाहारिया जेखौ बुंदों बे मोनसे जोंनि थाखाय एक्सपिरियेन्स जागोन खोथाखौ मानिबाय आं जेनेबा बे मोनसे एक्सपिरियेन्स लानांगौ नाथाय जेराव डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टआ बायनांगौनि जाहोनानो गैयामोन बे बेलायाव जों मोनसे बे माबायदि एक्सपिरियेन्स जागोन बेलाय खारन गभर्नरनि सरकार होनोब्ला रायजोनि सरकार जाया खारन गभर्नराबो जाहैबाय एपइन्टेड representing the center गतिके रायजोआ सायख'नाय गभर्नमेन्टखौ जेराव फोलावबावनानै अर्थात एक्सटेनसन खालामनानै दोननायनि प्रभिजन दङ बे खेथ्रआव दोननांगौ दा आंनि कुइसना बे जादों जे दाथ' जाबाय एक्सटेनसन जायाखिसै गभर्नर सासना जामारथारबाय जाबाखाबायबो दा रायजो राजाया मा मावनांगौ दङ एबा जोङो बे रायजोपाल सासन जानायजों जों माबोरैहाय गोरोबनानै जिउ खांनांगोन रायजोआथ' नै गावनि थान्दैखौ मोननाय नंला डेभेलपमेन्टनि खामानि जानाय नङा गासिबो डाइरेक्ट गभर्नरनि रिप्रेजेन्टेटिभ जेरै राजेश प्रसाद आरो बिथांनि आमलाफोर ना डेभेलपमेन्ट माबा जानाय नङा जेरै राष्ट्रपति सासन जायोब्ला खुनु रायजोआव डेभेलपमेन्ट स्किमफोर सेंसन खालामनाय जाया दा बेयो जाहैबाय न'खर माने हमखौ मेनटेन खालामनो थाखाय जायो आरो दा रायजोपाला बड'लेण्ड खुंथायनि बिबानखौ लांनाय लोगो लोगोनो बेवहाय फाइनान्सियेल सेंसन बे जानाय नङा बेवहाय नेचारेल केलामिटि माबा मोनसे जायोबा डिसास्टारनि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा रिलिफ जोंनि बेबस्थाखौ लायो नाथाय बे इन्टारेस्टिंनि खोथा बेबो जाहैदों जे बड'लेण्डआव माने 40 डिपार्टमेन्ट्सफ्रा माने होनाय जादोंमोन बे 40 डिपार्टमेन्ट्सखौ होनाय जादोंमोन एकर्डआव नाथाय बोराय 12 बोसोर बाबेनलांबाय आसाम सरकारा मोनसे डिपार्टमेन्टखौ हराखै बे जाहैबाय रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन जायनि थाखाय बांग्रि मावब्लाबो अखा बांखा माने फैनानै बारहुंखा फैनानै न' बां बायलांजोबब्लाबो माने मा जारला जायोब्लाबो मिथिंगायारि जाहोननि थाखाय जेबो होनायनि माबा गैया खाबु गैयामोन बिटिसिआ दा बे रोखोमै जादों नैबे डिपार्टमेन्टआ गैखाया दा अब्ला रायजोपाल सासन जानाय होननायावबो जेबो ओंथि गैखाया That means what? माने माबा मोनसे मोननांगौ रायजोफोरा मोननांगौनि बेलायाव जिर'। खोथा बिदिनो जाहैबाय जे जायनि थाखाय बे नेचारेल केलामिटिस एन्ड नेचारेल डिसास्टार
बिनि मेनेजमेन्टनि दायित्वआ स्टेट गभर्नमेन्टआव लानांगोन बेखायनो बावैसो जालांनाय जे बारहुंखा बायदिसिनायाव दिनै बा बिनि आगोलफ्रावबो बिटिसिनि सरकार थामहिनबा बिजेपि सरकारा गावसिनि निजा बबिया नाजानानैसो रायजोफोरनो अनसुंथाइ होदों माने चिफ डिसिसनारि फान्डनि गेजेरजों बेखौ होनाय जाबाय थादों होननानै बुंनाय जादों आरो रिलिभेन्ट रिहेबिलिटेसन डिपार्टमेन्टआ जुदियोबा आसाम सरकारनिफ्राय मोनाखैमोन अब्ला बिटिसिआव बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना गावसोरनि एरेन्जमेन्टजों बानायना लादोंमोन थांनाय 15 बोसोराव दा बे हिसाबैहाय बे खारनाव दा बाथ्राया जादोंबा जे दा गभर्नर सासन जाबाय रायजो राजाया गभर्नरनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननाया बहाय मिनिंलेस मानो होनना बुङोब्ला माने डिसास्टार बे मेनेजमेन्टनि बेलायावहाय बेनि माने एडमिनिस्ट्रेसन डाइरेक्ट आसामखा दा बेनि बेखा दा माबा मोनसे जाला जायोब्लाबो बिटिसिनिफ्राय बे नंखाया बे स्टेटनि कनसार्न जाखायो दा बे हिसाबैहाय दा बेनि अनगायै जा रायजो राजाया माबायदि एडजास्ट खालामनानै बा एडजास्ट जानानै जोङो जिउखौ खांनांगोन कुइसन एडजास्टमेन्टआ गोब्राब खारन गभर्नर रुलजों बर' बुलिल' नङा बिटिसिनि जत' बर' अनाबर' जत' मानसिफोर दं दा बेफोर सासनजों खुनुदिन मोगा मोगि जाफेराखै गतिके गावसोरनि खैफोदनि समाव ओरैहाय गभर्नरनि खाथियाव बा गभर्नरनि एजेन्टनि दाराय बोरै मा मावनांगौ बेजों जोंनि रायजो राजा बेजों हेबिचुएट नङा थारमाने नोंथां बुंनाय जे गभर्नर सासननि गेजेरजों जोंहा जेबो लाब जाखानाय नङा लाबा जेबो जाखाया जा माबानो बे ल' एन्ड अर्डार मेनटेन खालामगोन बेल' बे आरो नैबे कर'नानि माबानि बेलायाव स्टेट गभर्नमेन्टआ मावाब्ला जेबो जानाय नङा ना गोबांसो बुंनो नागिरदों जे माने बे गभर्नर सासननि गेजेरजों बे जे बिटिआर सुक्तिनि बाथ्रा फैदों दा बिटिआर सुक्तियाव मोनसे क्लज दङ बे जाहैबाय माने जायफ्रानोखि बिटिआरआव थानो गोसो बिसोरनि थाखाय एरिया एक्सटेनसननि बाथ्रा आरो जायफोर थानो गोसो गैया बिसोरनि एक्सक्लुसन दा बे कमिसनखौबो बिटिआर इमप्लिमेन्टेसन जानायनि आगोलावनो गभर्नर खुंथायनि गेजेरावनो खालामनो हागौ कमिसनखौ आरो गोबांथार गामिखौ एक्सक्लुसन खालामनायनि सम्भावना बेखौहाय गोबांसो बुंनो नागिरदों बेखौ बे गभर्नर रुलनि गेजेराव इनक्लुजन एक्सक्लुजन जाथावा ना खिन्थु खालामनो हागौ खारन गभर्नरा खालामोब्लाथ' कमिसनखौ दागोन दागोन बियो दागोन गभर्नर दानो हानाय दायोब्ला सोबनिनो रिप्रेजेन्टेटिभ लानांगोन थागोन दुलाय बर'फोर जाफैनो थागोन बिटिसिनि थागोन बिटिसि गावनो जाहैबाय गभर्नरा सेल्फ आसाम सरकार थाबाय दा बे हिसाबैहाय बे खिदिननि गेजेरावनो बिटिआर इमप्लिमेन्टेसन दाना जाथ'वा बेखौ पार्लामेन्टआव आरोबाव प्लेस खालामनांगोन फुटा खालामनांगोन पार्लामेन्टआव मोननै पार्लामेन्ट दङ लकसभा आरो रायजोसभा मोननैबो पास जाबोनांगोन दा बेयो गोबाव दं नाथाय कमिसनखौ बसायग्रोनानैहाय बे दाजाब दानख'नांगौनि बेलाखौ थि खालामखानानै आयेन लाबोनोबो हागौ बिटिआरखौ बेबो जानो हागौ आं सानो बेखौ हानाय नङा आदसा नोंथांनि आर्गुमेन्टआ आदसा दे जोङो दा फैफिनदों ब्रह्म धोरोमनि आफादगिरि बिथाङा लाइनाव दं दा जों बिथांजों जोङो जगत लाफिननि आदसा अमरेन्द्रनाथ ब्रह्म दहायो नोंथांनि लाइना डिसकानेक्ट जादोंमोन जायनि थाखाय नोंथांजों जगाजग लानो हायाखैमोन आरो नोंथाङा बुंफुबाय थादोंमोनब्लाबो नोंथांनि बुंनांगौ बुंजोबनो हायाखैमोन दा उननि फारि जे माने रायजो बेंगिरिया जोंनि बिटिसिनि खुंथायखौ लांखाबाय आरो दा समा रायजो बेंगिरिनि आखायाव दंखासै बड'लेण्डआ दा बे समावहाय माने बड'लेण्डनि रायजो राजाया एबा नोगोरारिफोरा मा एडजास्ट खालामनायनि गेजेरजों जिउ खांनांगोन बेथ' बर' हारिनि जेसेबां हारिमायारि आफादफोर दङ बेजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव जायफोर हारिमायारि आफादफोर दङ जायफ्रानाखि बिटिसिखौ सापर्ट होनानै दङ गासैजों लोगो नांनानै इलेक्सन कमिसनखौ इमिडियेट लोगो हमनांगौ आरो बेवहाय कनभिन्स खालामनो हानांगोन जे जिहेतु कड अफ कन्डाक्टनि गेजेरावनो बे माबाया जादों जोंनि महामारि माबाया जादों कभिड-19 जितु सिचुएसन गतिके बेवहाय एसे कनसिडारेसन जायानोखि प्रभिजनाव दंखायो 6-7 नि जि प्रभिजनाव दंखायो बेखौ जों खालामनांगौ आरो दहाय होनदों माने जे केसनि खोथा बुंदों बे केसआबो आंनि मथेबा होथ'नामोन नामा आरोबाव खेबसे गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्ट
गासै बिटिसिनि गभर्नमेन्ट आरो बे आसामनि गभर्नमेन्टजों ज' एडिपि बिजेपि गासिबो ज' लोगो नांनानै खेबसेबाव आरोबाव गभर्नरखौ एक्सकिउज खालामहैयोबा मोजां जागौमोन नामा मानो होनबा बियो हयथ' गावनि जिथु पावार बे माबायदि पावार बेखौ हयथ' पाब्लिकनि खेबसे देखायनो बा एसे माबा साननानै बाहायदों नामा बिदिबो जानो हागौ गतिके बे मोनसे टेस्ट जाबाय बेयाव खेबसे थांफिननो मोनबा रिकुवेस्ट खालामोबा हयथ' गासैबो ज' लोगो नांनानै थांफिननाय मोनब्ला हयथ' बियो जागौमोनदां आंनिबा दा बेल' मोनसे उपाय जोंनि गासिबो बर'नि अर्गानाइजेसनफ्रा बे माबायाव इलेक्शन कमिसन आसाम स्टेट इलेक्शन कमिसनखौ लोगो हमथारनांगौ आरो थाबैनो लोगो हमनांगौ आरो एक्सटेनसननि खोथाखौ बुंनांगौ मानो होनबा बिसोरनि सायाव सोनारनानै दं दा अलरेडि बिसोर डिक्लार होदों जे 4 तारिख एप्रिलनि 4 तारिखआव इलेक्शना जानांगौमोन आरो 8 तारिखआव रिजाल्टखौ होगौमोन 11 तारिखआव गभर्नमेन्टनि जिथु शपथ ग्रहण जानाय बेखौ खालामगौमोन बे लाइनाव लांदोंमोन नालाय गावसिनि मथेनो गतिके बिसोरनि आखायावनो इलेक्शन कमिसनाबो मोनसे पावार दङ थ' भारतनि गभर्नमेन्टजों जिहेतु लिंकआव दङ बिपिएफआबो गतिके बिसोरो एसे माने माबाफोरजों रायज्लायनानै कनस्टिटिउसनेल माखासे माबाखौ लानानै मोजाङै जुदि सावरायोबा हयथ' बियो एक्सटेनसनखौ लाबोगोन आरो इलेक्शना जागोन होननानै आं आसा खालामो दे नोंथां गोजोननाय होदों आरो नोंथांनि सेराव फैफिनगोन उनावहाय नोंथां लाइनाव थाबाय था दा जोङो सावरायनि आरो बर' समाजनि आफादगिरि दङ लाइनाव जों बिजों सावरायबावनि जे राजेन्द्र बर' नोंथां लाइनाव दङ औ दा नोंथाङा खोनादों जे नोंथाङा आरो बुंदों गासै बर' हारिनि आफादफोरा खेबसे इलेक्शन कमिसनखौ लोगो हमनांगौ कमिसनारखौ आरो लोगो हमनानै दाबिनांगौ जे जाहाथे बिसायख'थिखौ मे दाननि गेजेरावनो खुंनानै होयो नङा होमबा आच्छा दा रायजोपाल सासन खुंनायाव जोंहा माने बड'लेण्डनि नोगोरारिफ्रा मा मोनगोन मा गोमागोन नोंथाङा मा बुंनो हेल' औ रायजोफोरनि रायजो खुंनायाव औ जोंहा मा मोनगोन मा गोमागोन बे बड'लेण्डनि खालि बर'फोरल' नङा गासै बड'लेण्डनि रायजो राजाफ्रानो जेबो डेभेलपमेन्ट माबाखौ मोननाय नङा इभेन मोनसे सुशृंखला भाबै रायजो जानाय मोनसे परिबेसबो मोननाय नङा ओंखायनो बे गभर्नरनि जानाखि सासन खालामनाय बे खेबसेबो ग्रहणयोग्य नङा होननानै आं बुंबाय तबे बिसोर गभर्नर सासनखौ खालामथारबाय हयथ' जोङो बेखौ प्रतिबाद खालामनानैबो लाहोनांगौआ गोब्राब जाबाय नाथाय मोनसेल' उपाय दं जुदि स्टेट गभर्नमेन्टआ जुदि केबिनेट डिसिसनखौ जुदि आरो खेबसे हरबावोब्ला हयथ' बे पुनर थांफिनो नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ हरगोन ना हरा बेहाबो जोंहा साननांगौ दं बेनिखायनो दा जोङो थाङै थुङै इलेक्शन कमिसनारखौ बर'नि जिखुनु अर्गानाइजेसनफ्रा दस्रा जातियाथ' थाङाबो जानो हागौ थाङाबो जानो हागौ जिहेतु बड'लेण्डनि जानाखि दागिरि बेनो जाहैदों बड'फ्रानो मेन ओंखायनो बे बर' मानसिफ्रा गासिबो संगठनफ्रा थांजोबनानै बे इलेक्शन कमिसनारनो मेमरेन्डाम होनांगौ ओमफ्राय बे एखे मेमरेन्डामखौनो जोङो गभर्नरनोबो होनांगौ बिनिफ्राय मे मासनि बिसायावनो जोंनो इलेक्शनखौ खालामना होनांगौ होननानै जोङो बेखौ खावलायनांगौ खारन मोनसे नुदों जोंनि बे बिटिसि एलेकायाव ग्रिन जन गतिके बेवहाय इलेक्शन जानो हायैया एसेबां मानि खारन नङा होननानै जों बुंनो हायो खिन्थु जोंहा मा गोमागोन ना नोंथाङा जेबो मोननाय नङा गभर्नर सासननिफ्राय जोंहा जेबो मोना नाथाय मा गोमागोन डेभेलपमेन्ट वर्कआथ' 100% जाखाया नों बिसिडिसि फोरनि गेजेरजों दिनैहाय मालाय बिपिएफ सरकारा बिसिडिसि फोरनि गेजेरजों जाम्फै खोनायनि खामानि हरदों दिनै लामा खोनायनि खामानि हरदों बेनिफिसियारि साइकेल न' लुनायफोरनि थाखाय हरदों आरो बिभिन्न रोखोमनि डेभेलपमेन्ट वर्कखौ मालाय बे बिटिसि सरकारा एखेबारे बिपिएफ सरकारानो मावनानै होबोदोंमोन नाथाय बे ग्रासरुट लेभेलनि खामानिफोरखौ दिनै गभर्नरनि एजेन्ट बे अफिसारफ्रा 100% हरा होननानै जोंहा अभिगता दंखायो जेनाखि अभिगतानि थाखायनो बर'फ्रा सुजुग्य आन्दलन खालामनानै बे बिटिसिखौ थियारि खालामना लादों आरो बे बिटिसिआव दिनैहाय जोङो आं पलिटिकेलि होननो सानाखै तबे आङो बर' समाज आफादगिरि हिसाबै नुदों हाग्रामा महिलाया आनचेलेन्जेबल लिडार हिसाबै दासिम जानानैनो दं बिथाङा आनचेलेन्जेबल लिडार हिसाबैनो दिनैसिम जानानै दं
आरो अथ' सुसंगत भाबै मोनसे रेजिस्टार पलिटिकल पार्टिखौ सालायनायनि अभिगता 17 बोसोर रायजो खुंनायनिफ्राय अभिगता दं बे इलेक्सननि गेजेरजों बिथाङा फैफिनथों आं बेखौ होनाखै दा फैथों बेखौबो होनाखै आं नाथाय इलेक्सन जासान्दि बिथांखौनो बे एक्सटेन्ड खालामनानै होयोमोनब्ला बेफोरबायदि समस्या जोंनाव फैनाय नङामोन जाय हक बसुमतारी आङो होननो सानदों जे जोंनि गासिबो अर्गानाइजेसनफ्रा एबसुआनो जा आबुबानो जा आरो गासैआबोनो जा जिहेतु जोंनि थाखाय इलेक्सन ओंखायनो इलेक्सनखौ थाब फाथिनांगौ होननानै जों बयबो ज' जानानै इलेक्सन कमिसनारखौ बुंहैनांगौ आरो हायोब्ला आसाम सरकारजोंबो खेबसे जोंनि संगठनफ्रा नुजाबोनांगौ गोजोननाय दं नोंथांनो जोङो नोंथांनियाव सेराव फैफिननो नाजागोन नोंथाङा दा मा बुङो जे बिथाङा होनदों जोंहा डेभेलप जानाय नङा नोंथाङा दहाय बुंखांबाय बे बाथ्राखौनो जे दा माने पन्चायत रुरेल डेभेलपमेन्टनि गेजेरजों गोबांथार दोहोन फैयो बोसोरे दा बे दोहोनफोरखौ बिटिसिआथ' पन्चायत गैया थेवबो बेखौ भिसिडिसिफोरनि गेजेरजों मावफुंनाय जागासिनो दङ बेनिफ्राय इलेक्टेड बडि थायाब्ला माने बे पन्चायतनि रांखौबो मोननाय जाया रुरेल डेभेलपमेन्टनि थाखाखौबो होनाय जाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरा दा बे हिसाबैहाय माने बिटिसिआव जितु इलेक्सन जायाखिसै गभर्नर सासन जाबाय बे फान्डखौबो मोननो थांनाय नङा मुथते जोंनि इक'नमिकेल डेभेलपमेन्टआ जोबोरैनो फंगु जागोन होननानै आसा खालामनानै बिदि बिथाङा बुंनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाखौबो नोजोर होथावआ बे जादों जे बड'लेण्ड सरकारनि गेजेरजों माने गोबांथार बर'नि माने इन्ट्रेस्ट गोनां खामानिफोर स्किमफोर मावनाय जादोंमोन जेरैहाय डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि बाथ्रा बे बड'लेण्डनि बायजोआव गोलैयो अब्लाबो बेवहाय माने रां सेंसन हरनो हानायनि क्षमताया दंमोन बेजों लोगोसेनो माने गुवाहाटी इउनिभारसिटियावबो दोहोनखौ हरदों बिदिनो गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव माने बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि बेबस्था जाबाय थादों होनना बुंनाय जादों आरो बेफोराव दोहोन होनायनि बाथ्रा दंमोन बेजों लोगोसेनो माने गोजौ थाखोनि माने सोलोंथाइ लानो थाङोब्ला बिसोरनोबो माने 5 लाख गाहाम 2 लाख गाहाम अनसुंथाइ हरदों जेरै IIT माने एन्ट्रेन्सआव पास जानायफोरनो बिथांमोननो बे सहायखौ खालामदों बिदिनो गोबां IAS जानायफोरनोबो अनसुंथाइ होनाय जादों बे प्रभिजनखौ बायनानै लानाय जादों नाथाय माने इलेक्टेड बडि नङाब्ला एबा गभर्नर रुल जायोब्ला नैबेफोर जाया दा बेफोरो जोंनि थाखाय खहा जागोन बेखौ बुंनाय जादों आरो बेराफारसे मोनसे खोथाखौबो नुदों जे बर'नि गोबांथार गौथुमफोरा माने बड'लेण्ड सरकारनि सायाव सोनारो बिथांमोननि गोबांथार स्किमफोर गोबांथार खामानि दामानि बेफोर बड'लेण्ड सरकारनि अनसुंथाइ बा सहाय इभेन देन जेरै माने बर'नि जेनाखि आफादफोर दङ गोबांफ्रा सम्पर्क दं होननानै बुंनो नागिरो बर' थुनलाइ आफादनि खोथा बर' थुनलाइ आफादनि बिराद गिदिर मेलफोर जायो गोबांथार खामानि मावदों राव थुनलाइ जौगानायनि बेफोर सरकारनि अनसुंथाइ इभेन दुलाराय बर' फरायसा आफादा जदिउबा माने बिटिसि खुंथाइ हाग्रा मुलारिनिफ्राय एसे डिसटेन्सआव थानानैहाय खामानि मावदोंब्लाबो खिन्थु बिथांमोननोबो सहाय खालामबाय थादों होननानै प्रजात सुलुङा बुंनो नागिरबाय थादोंमोन दा बैफोर बिथिङा बन्द जागोन दा नोंथाङा मा बुंनो नागिरदों ओरैबाबो बे कड अफ कन्डाक्ट आगोलाव सोलिबाय थानायाव बिटिसिनि जिथु डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टआ ओरैनो स्टपिर जाखाबाय दा गोदान डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसे फान्डफोर फैनांगौब्लाबो बेखौ रावबो बाहायनो हाला हाग्रामाथ' हाला दा बिटिसिनि जथ' डिपार्टमेन्ट दं रावबो बाहायनो हानाय ना बेखौ माने मडेल कड अफ कन्डाक्टआव गोलैगोन गतिके बे इलेक्सना जायागौमानि बे कड अफ कन्डाक्टआ सोलिबाय थायोब्ला दा जोंनि रुरेल नङा रुरेल आरबान बाहायथ' 6 फाइनान्सनिबो खोथा थाबाय बाहाय गोदान फान्ड फैयोमोन दा जुदि इलेक्टेड गभर्नमेन्ट गैयाब्ला बेफोर फान्डखौ रावबो इउटिलाइज खालामनाय नङा गतिके बिथिंजाय बिटिसिआ जोबोद आरो माबा फावसायबावगोन थारमाने नोंथाङा गभर्नर सासन फैनायखौ मोजां मोनथाराखै मोनाखै नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गभर्नर सासनखौ बरायगोन इभेन दुलाराय बर' फरायसा आफादानो दाबि खालामनाय जादोंमोन जे हाग्रा महिलारि दैदेननाय बे बिटि सरकारखौ एक्सटेनसन खालामनाङा गभर्नर सासन फैनांगौ नोंथांनि
आफाद बुंनो थाङोब्ला नोंथाङा रिटायार जाबाय जेनेबा नोंथाङा बे गौथुमाव गैलिया नाथाय नोंथाङाथ' बे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे मैखोम मावथिमोन आरो नोंथांनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांफिनदों होनना बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी आरो नेहाथारिया दंमोन प्रेमसिं ब्रह्म बिथां नोंथाङा स्पिकारमोन बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अबस्था एकदम गाहाय जाबाय प्रेमसिं ब्रह्मआ माने एजिपि नङा बै समाव गण संग्राम परिषद एबा आसुजों थांनानै आं बुंनो आं बुंनानै फोजोबनो नागिरदों बै समनि बाथ्रा गबिन्द बसुमतारी आफादगिरि जाय बिथाङा माने बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समाव नेहाथारि जाबायदोंमोन आरो प्रेमसिं ब्रह्मआ गाहाय नेतामोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा आसुजों थांनानै माने एबसुनि खुनु खामानि मावाखैमोन आरो नोंथाङा स्पिकार जानाय लन नोंथाङा सिंगेल पार्सन नोंथाङा बेखौ रिभाइभ खालामदों गरेस्वर सेसननिफ्राय आरो नोंथाङा आफादगिरि मासि लानायनि उनाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरखौ मोनसे फर्मुला होफिननाय जादोंमोन नोंथांनि रेसपन्सिबिलिटिया मा बे समाव बेवहाय बै समावथ' जेरैबायदि अबस्थामोन आसुआ गोख्रों आन्दलन सालायबाय ओरैहाय लेफ्ट स्टुडेन्ट अर्गानाइजेसन एसएफआइ बिसोरनि जिथु स्लगान पपुलार स्लगान डिमान्ड बेखौ नायनानै गोबाङानो एसएफआइ आसुनि आरो जरदार आन्दलन होनानै गोबां बर' फरायसायानो आसुजों थांदोंमोन प्रेमसिं ब्रह्मआ डाइरेक्ट सिगांनिफ्राय आसुनि मुभमेन्टआव बाइकखौ नांला दा समनि बाथ्रा दा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गभर्नर सासनखौ बिदों नोंथाङा अफस खालामदों जोंहा फंबाय दिपेन बर'आ बेफोर जाबाय दा दानि एबसु आंनि आमोलनि एबसु गाबोन डिफारेन्स दं गोबां डिफारेन्स जों बै समाव पलिटिकेलि एक्टिभलि जों मुभमेन्ट खालामो दानि एबसुआ खिन्थु गोख्रोङै पलिटिकेल डिमान्डखौ लानानैनो बांसिन आन्दलन दा प्रमद बर'आ 8 बोसोर 9 बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ बियो 9 बोसोराव 12 बोसोर बोबाय 12 बोसोर एकर्डआ मा कन्डिसनाव खालामदों बेखौथ' रायजोआ मिथिगौ दा आं बुंनो सानदों मा एबसु पलिटिकेलि बाराद्राय मेच्युर जाबाय दा एबसुखौ न' लंगार मोनसे फरायसा आफाद होननो आंहा सन्देह जायो दा उरखाव गोरा ब्रह्म एबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय प्रमद बर'नि दाखालिसो एबसुनि आफादगिरि दा बिथांमोनहा बै उरखाव गोरा ब्रह्मनि पिसिडिआ बिनि उनाव इउपिपिआ ज' मावजानानै दा ओरैबायदि जाहैबाय आंथ' नुदों मा आं बुंनोसो सानदों जे इउपिपिएलआ जा बुङो बेखौ एबसुआ दिनै बुङो आं बिनि माबाखौ आं बुजिनो हाया जोंहा फंबायफोरा जोंनि बे दानि जे प्रजन्मनि फरायसा लिडारफोर एखे सुरै मानो बुंबाय थायो सेपारेटै बुङो खारन गभर्नर रुल जायोब्ला एबसुआ मालाय मा लाब आच्छा हाग्रामा थानायाव एबसुआ जेबो लाब जायाखै हमनानै लाबाय गभर्नरनि सासन बिथांमोना मा लाब दं दा गतिके आसलते दानि माबायाव एबसुआ गभर्नर सासन जानाय बेलायाव मा रल लानांगौ बेखौसो रायजोखौ बुङो जे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्ट नङा माने बर' अबर' बे बिटिसि एलाकानि बा बिटिआर जे जागोन बे एलाकानि रायजो राजाया बिसेस मुलाम्फा जाया गतिके बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माबोरैहाय गावनि गणतान्त्रिक अधिकारखौ साब्यस्त खालामफिननो हायो बिनि थाखाय बिथांमोना दा गोख्रैनो बिसायख'थिखौ डिमान्ड खालामब्ला जोबोद मोजां मोनगोन जे 6 मास बिनि उनाव बोसोरसे गभर्नरा जुदि बे रुलखौ जुदि एक्सटेन्ड खालामबाय थायोब्ला जोंनि डेम'क्रेटिक जिथु राइट कनस्टिटिउसनेल राइट बे मोनसे स्टेटनि सिङाव स्टेट जोंनि मोनसे आत्मशासननि जे अधिकार बे अधिकारखौ गभर्नरनि आखायाव जों गथायनानै दोनबाय थानाया मोजां जाया नोंथाङा बुंदों जे
दानि दुलाराय बर' फरायसाफोरा पलिटिकेलि बिराद मेचियर मेचुर जाबाय आरो नोंथाङा आसरितबो मोनदों जे UPPL नि सुरखौ बिथांमोनहा लाफायो आरो नोंथां बुंनो नागिरदों जे पलिटिकेलि इनभल्भमेन्टआ बांद्रायबाय दुलाराय बर' फरायसाफोरनियाव 1967 आव जेब्ला दुलाराय बर' फरायसाफोरा जोनोम जायो बानेश्वर बसुमतारी आफादगिरि खनकृष्ण नार्जारी गाहाय नेहाथारि बै समनि जेनाखि जन्म बे जन्मआनो पलिटिकेलखौ नोजोराव दोननानैनो दानाय जादोंमोन जिहेतु 1967 नि बे 15 फेब्रुवारियाव बे आफादखौ दादों PTC प्लेन्स ट्राइब काउन्सिल अफ आसाम बेखौ दादोंमोन बेनि जास्ट 14 डेज उनाव 27 खालि दा अब्ला माने जोङो नुहुरो जे पलिटिकेल एवारनेसनि थाखायनो दुलाराय बर' फरायसाफोरखौ दादोंमोनब्ला नोंथाङा बे समावहाय पलिटिकेलाव इनभल्भमेन्ट जायाखैमोन आं बेखौ मानिदों नाथाय नोजोराथ' पलिटिक्समोन खोथाया बेबायदि नंद्राया खारन एबसुखौ अल बड' सोलोंसालिखौ दादोंमोन बेनि जाहोना खालि राजखान्थियारि मोनथायनि थाखायल' नङा हारिमुआरि जोंनि बर'नि जिथु कालचारेल एक्जिस्टेन्स जोंनि जिथु सार्भाइभेल जोंनि लेंगुवेजनि सार्भाइभेल जोंनि इक'नमिकेल सार्भाइभेल बेखौ गाहायै नोजोर होनानै मानो होनब्ला बे समाव लासै लासैनो बर'फ्रा गावनि रावखौ रायज्लायनो लाजिग्रा गावनि हारिमुनि गाननाय जोमनायखौ दिन्थिनो लाजिग्रा बे हाल साला सोलिबाय थादोंमोन दा जेरै असम सात्र सन्मिलना कलकातायाव फरायनो थांनाय माखासे असमिया सात्रफ्रा जेरै माबानानै 1916 सनाव असम सात्र सन्मिलन जादोंमोन थिग बेबायदिनो जोंनि बर'फ्राबो बर' सात्र सन्मिलन धुबुरियाव दादोंमोन औ धुबुरियाव दादोंमोन गुवाहाटियाव फरायनाय धुबुरियाव फरायनाय बिथांमोना बिदों गथिखे बियो जाहैबाय मानि थाखाय जे बेबायदि नङाब्ला असमियाफ्राबो बाङालि कालचारजों एसिमिलेट जागोन इमार्स जाहैगोन जोंहाबो बर'फ्रा मोनसे गिनाय फैदों मा जे बेबायदि थाबाय थायोब्ला बर'फोरनि बे जिथु सार्भाइभेल हारिमुआनो बुं रांखान्थियानो बुं माहारियारियानो बुं राव बे गोमालांदों बेजों लोगोसे जे राजनितिक हाल सालखौ नायनानै एबसुआ सम सम राजनितिक खोथा बुंबोदों जाय राजखान्थियारि हान्जाया बर' हारिनि थैनाय थांनायनि खोथा बुंगोन बर' राव हारिमु थांनानै थानायनि खोथा बुंगोन बेबायदि राजखान्थियारि हान्जाखौ मदद होनायनि बाथ्राया एबसुआव गैया दङ किन्तु एबसु इज नट ए पलिटिकल अर्गेनाइजेशन किन्तु एबसुआ बेबायदि राजखान्थियारि हान्जाखौ मदद होनो हायो जेब्ला बियो बर' समाजनि थांनाय थैनायनि सोमोन्दै खामानि मावो बिनि थाखायनो जोङो आं जेब्ला एबसुनि डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेन्टमोन जेब्ला राजेन्द्रनाथ ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि दम्बुधर ब्रह्मआ प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल एबसुनि बेहायनो जिहेतु PTCआ उदयाचलनि डिमान्ड दैखांबाय आरो सोमावसारबायबो जोंबो बेखौनो मदद होनानै फेस्टुन बेनार लानानै जोंबो वेलकाम उदयाचल होननानै जोंबो हानजा सुरदों बे जाहैबाय जे PTCआ बर'नि थाखाय मोजां खामानि मावनो नागिरदों जों बेवहाय मदद होदों नाथाय एबसुआ राजखान्थिनि माबायाव सिगां थानानै लिड लायाखैमोन एबसुआ राजनीतिक भावे कमप्लिट निउट्रेल बे नङा जेराव बर' हारिनि थाखाय मोजां मावगोन बायदि नुयो बेवहाय एबसुआ बेखौ मदद होयो बे दङ नाथाय दिनैनि बेलायाव आं नुदों मा जे एबसुआसो राजखान्थिनि सिगाङाव गसंनानै दं आं बेबायदि आंनि साननायसै आरो नोंथाङा बड'लेण्डनि दाबि आरो राजखान्थि बेखौ मा डिफार खालामदों बड'लेण्डनि दाबि राजखान्थि मा डिफार खालामनाय डिफारेन्सआ मा लाबोनाय नोंथाङा बड'लेण्डनि दाबिया बे जाबाय मोनसे हारिनि बोलि नङा बेबोथ' पलिटिकेल
दा पलिटिकेल डिमान्डखौ खालामनो हादोंब्ला दुलाराय फरायसाफोरा होमबा माने इलेक्शन पलिटिक्सआव मानो फैनो हाया संसदीय पार्लियामेन्टारि पलिटिक्सआव मानो फैनो हाया खोथायाथ' बेनो जादों बेनोथ' रहस्यआ दा जे फरायसाफ्रा बांसिनै राजनिति खालामबाय फरायसाफ्रा नङा फरायसा आफादा दा बड'लेण्ड बिनाया जाहैबाय न' डाउट राजखान्थिनि बाथ्रा दं बेवहाय खिन्थु बड'लेण्डखौ मानो बिदोंमोन बिनिनो जाहोना जाहैबाय जे बिनि आदिम भूमिपुत्र बर'फोरनि एक्जिस्टेन्स आरो सार्भाइभेलनि थाखाय मोनसे सेपारेट हम स्टेट नांगौ बेखौ नायनानै एबसुआ डिमान्ड दिखांदों दा बेवहाय बर'नि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाबो थाङै थाङै उनाव खौसे जानानै बेखौ बिनाय जादों दा एबसुआ दैदेनदों नंगौ जे मानि थाखाय बर'नि सेफटि सिकिउरिटि सार्भाइभेल बिनि थाखाय नाथाय एबसुआथ' मोनसे राजखान्थियारि हान्जा नङा इन्टारेक्सन नोंथाङा आथिखालाव दुलाराय बर' फरायसाफोरनि रलखौ लाइक खालामाखै लाइकखौ आं खालामो माखासेनि बेलायाव नाथाय राजखान्थियाव बाराद्राय एक्टिभलि दानायखौ आं लाइक खालामा एबसुआ मोजां खामानि मावाखैना मावदों क्वालिटि एडुकेसननि स्ल'गान होबाय थादों प्रग्रामबो लादों आरो माहारियाव माखासे गाज्रि हुदाफोरखौ फोजोबस्रांनानै फोसाबनायनि माखासे जिथु लाइन अफ एक्सन दं बोथोरफोर ससियेल वेलफेयारनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो मावबाय थादों एबसुआ बेखौ गाज्रि मोना नाथाय राजखान्थियाव बाराद्राय एक्टिभलि नांनाय जादों नोंथाङा थोंजोङै बुं जे दुलाराय बर' फरायसाफोरा मा मावनांगौ मा रल प्ले खालामनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि राजखान्थिखौ नोजोर होजायो ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा दा फरायनायनि सोमावसारनाय लाबोनांगौ बहुद बोसोर राजखान्थियारि सोमावसारबाय बहुद बोसोर जोंनि जेनेरेसना माखासे माबायाव गेप जालांबाय बेखौ मेकआप खालामनो थाखाय दा स्टाडि एन्ड स्ट्रागल अर्थात फरायनाय आरो सोमावसारनाय बे मोननैखौ एभयडिं पलिटिक्स एभयड खालामनो हाबाथ' मोजां दिनै जों हाजोआरि माखासे रायजोखौ नायोब्ला जों नुयो बिथांमोनहा राजखान्थियाखौ माबा होआ खिन्थु नागालेण्ड बायदि हाजोआरि मोनसे रायजोनिफ्राय नै भारताव जेसेबां IAS IPS अफिसारफोर दं जोंनि आसामाव एसेबां गैया जाहोना मा नागालेण्डआवथ' सान्थि गैया अस्त्र लानानै बे NSCM मोननै मोनथाम ग्रुपआ हाथियार देनानै माबागासिनो दं सरकारि नागालेण्डनि थाखाय आरो बिनि गेजेराव फरायसाफोरा बोरै मावदों बेखौ जों आसलथे जों माबा लानांगौ आरो बेवहाय सोमावसारनाय बेलायाव आबसुआ जिथु सोमावसारबाय थाथों सोमावसाराबाथ' संगठनाबो दुर्बल जालांगोन बे मोनसे खिन्थु पइन्ट सोमावसारनाय गैयाबा एक्टिभिटिस गैयाबा मोनसे अर्गेनाइजेसना दुब्ला जायो माखौ लानानै सोमावसारबावनो दा मेरला इस्यु दं माने एग्जाम्पल इडुकेसननि बाथ्रा आनएमप्लयमेन्टनि बाथ्रा सेल्फ एमप्लयमेन्टनि बाथ्रा बिसोरो लाबोनो हागौ एमप्लयमेन्ट होनायनि थाखाय सरकारनि खाथियाव दाबि खालामनो हागौ आरो हारिमु जांख्रिथायनि गोबां खामानि मावनो हायो जोङो गोबां सावरायबाय आरो गोबां सावरायनो दंबावोमोन नाथाय जोङो समा एलाव खालामाखै जोङो जोंनि बे सावरायनायखौ फोजोबनो गोनां जासिगोन नोंथाङा जोंनो हामलायनाय होदों आरो गोजोननाय होदों नोंथाङा नोंथांनि बे मुखुब समखौ आजिरा मोननाय समखौ नोंथाङा माने नस्थ' खालामनानै जोंनाव बाहागो लाफैदों बे स्टुडिअ'आव आरो जायफोर लाइनाव दंमोन बिथांमोननोबो हामलायनाय हरदों बिथांमोना गोबांथार हारि थामोन्थानि बाथ्रा लानानै खालामलांगासिनो दङ आरो बिथांमोना माने हारि थामोन्थानि बागैनो बिथांमोना बांबुंथि होदों आरो MP बिजय दैमारि बिथाङा दासान्दि BPFआ मा मावदों बिनि सायाव बिथाङा बुंहरदों जे PTC सरकारखौ आरोबाव तदन्त एक्सन खालामनायनि मुभ खालामदों होनना बुंनाय जादों महामान्य कर्टआव बिदिनो इलेक्सन कमिसनाव थांनानैहाय माने बिसायख'थिखौ थाब खुंनांगौनि दाबिलाय गथायदों होनना बुंनाय जादों बिथांनोबो गावनि
बे बुंथिनि गेजेरजों जोंनो फोरमायनो थाखाय गोजोननाय बावहरदों आरो जोङो बयनोबो गोजोननाय बावहरनानै जोंनि सावरायनायखौ फोजोबनो नागिरदों फैगौ सुनिबार खालि नायगिरि मोननोबो सावरायनायनि खाबु दोननानै जोङो हाबाफारि बानजायगोन थिग बेलासिनि 3 रिंगायाव बयखौबो खावलायदों बे सावरायनाय बाहागो लानो थाखाय जों दिनैनि बे सावरायनायखौ बयनो फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय